गामिया खौसे जानानै गासै गामिनिनो बोराय बेन्थु गथ' गथाय बिब' बिनानाव जेसेबांनिखि बिहामजो गथ' गथाय दङ गासैबो ज' जानानै जोङो गोदान बोसोरनि बरायनायजों लोगोसे दिनैनि नैबे बैसाग दाननि 6 खालार खालि जोङो आरोबाव जोबथि मोसानाय हिसाबै जोङो न'खर न'खर गिदिंनाय जादों। आरो बे न'खर न'खर गिदिंनायनि मेइन थांखियानो जाबाय जे जोङो बयखौबो मान होनानै बरायनानै न'खरफोराव बयखौबो खुलुमलायनानै अनलायनानै जोङो जाहाथे बे गोदान बोसोरनिफ्राय आलो गोजोनै थानो हानायनि थाखाय जोङो भगबान इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों। आरो लोगोसेनो न'खर संसारा जाहाथे बयनिबो न'खर गथ' गथाय जाहाथे सुख सान्थिहाय जोङो आलो गोजोनहै दैदेनलांनायाव जेबो अजरा फुथि थाया बा जेबो जोङो गालाय गुजाय जाया, बिनि थाखाय जोङो बयजोंबो अनलायनायखौ हास्थायनानै जों दिनै नैबे बैसागो गोदान बरायनायजों लोगोसे जोङो गासैबो ज' जानानै जोङो रंजालि बैसागुखौ फालिनो लादों। बे फालिनाया जोङो 13, 14, 13, 14 बैसाग दानाव जोंहा फोजोबगोन। आरो बै दिनखालि जोङो गाजा गोमजाहै जोङो मोसालाय मुसुरनाय खननायजों मेथाइ रोजाबनायजों बायदिसिना गाबजों जोङो बुंफब होनानै जोङो नैबे रंजालि बैसागुखौ जोङो फालिनो लानाय जादों। जोङो नैबेखौ गासैखौबो जोङो होबथानो हायाखै, थेवब्लाबो जोङो परम्परा भाबै जों जिखिनि सोलिबोदों आबै आबौनि दिननिफ्राय जोङो जिखिनि रिति नियम दङ बेफोरखौ जोङो नागाराखै। आरो जों बेखौ दिन्थिनो थाखायनो बा बेखौ जोङो रैखाथि होनो थाखायनो दिनै जोङो कख्लाबारि गामिया खौसे जानानै जोङो मोसादों। जोङो देग लायाबालासिनो जोंनि जि हारिमु दङ खाम जथा सेरजा बेखौ लानानै जोङो दिनै दिन्थिफुंनाय जादों, जाहाथे जोंनि नैबे हारिमुवा जाहाथे थांनानै थायो आरो इयुनावबो जाहाथे नैबे हारिमुफोरा थांनानै थायो। दा नैबे देगजों मोसानाया आथिखालनि मुगायाव खायफा खायफा जोङो स्टेजनि अर्थात जोंस्रांनि सायाव जेब्लानाखि बादायलायनाय बा रंजानाय थागोन बेफोराव जोङो बेफोरखौ रंजागोन, बेखौ जोङो होबथाजोबनो हायाखै। मानोना आथिखालनि जि बैग्यानिक मुगा बे बैग्यानिक मुगायाव बेफोरो एसे एनैबाबो थागोन, थेवब्लाबो जोङो नैबे जोंनि बर' हारि हिसाबै बर'नि हारिमु हिसाबै जोङो लाखिलांनो थाखाय परम्पराखौ लाखिलांनो थाखाय जोङो नैबे दिनै कख्लाबारि गामिया खौसेयै जानानै जों मोसादों। आरो लोगोसेनो जोंखौ नुनानै जोंनि खाथि खालानि गामिफोराबो जाहाथे लायो बा बेखौ बरायो, जों बेखौ आसा थिनानै जोंनि गामिया दिन्थिथि हिसाबै जोङो नैबेखौ लानाय जादों। जोङो जुदि नोजोर बोयो अब्लानिया जोङो नुनो मोनदों एसेबाबो जों सोलाय सोल' जादों। गोबाङानो गोबां रोखोमै मोसादों, गोबाङानो गोबां मेथाइ रोजाबनानै मोसानायखौ गारनानै जोङो नैबे रेकर्डिं बा मबाइलनि गेजेरजों जोंनि मोसानायखौ नुनो मोनदों। आरो बेखौ जोङो जाखागोन होननानै जोङो सानदों, मानोना आथिखालनि जि दावगालु मुगा बे दावगालु मुगायाव खायफा खायफा बेसादफोरखौ नगारनानै दावगालांनायनि जे बादायलायनायनि मुगा बे बादायलायनायनि मुगाजों सोलिलांनो थाखाय खायफा बायदिया बेफोरो थाखागोन होननानै जों सानदों। थेवब्लाबो जोंनि जि हारिमु बे हारिमुखौ जोङो लाखिथारनांगोन। गोदो जोङो नुदोंमोन जे आबौ आबौनि दिनाव जोंहा गरखा दामै दामै एबा दायना थफ्ला दामनानै मोसादोंमोन आरो मोनाब्लाथाय न'खरसेयाव बिथांमोना ओंखाम संनानैबो जानाय बे सिस्टेमफोरा दंमोन, हर थालायोमोन। आरो बेबायदिनो न'खरसे न'खरसे गारनानै मोसा मोसा जेब्ला बेलाफोरा दैदेनलाङो अब्लानिया बै न'खराव बिथांमोना आस्रय लानानै हर थानाय सिन्थायबो दंमोन। आरो लोगोसेनो सानफुनि जानाय लोंनाय बेफोरखौबो बिथांमोना बै न'खरनिफ्राय लानानै एबा गावसोरनो बाजारफोरखौ खालामनानै बेबायदि मोसाथिंदोंमोन। बै दाबसे गामिनिफ्राय बै दाबसे गामिसिम गोदोनि दिनाव मोसाहैदोंमोन आरो रंजाहैदोंमोन। आरो बेबायदिनो माइरं दैरं फैसा बेफोरखौ गोमालांनाय नुनायनि खारनफोरानो जाबाय नैबे आथिखालनि जि बैग्यानिक मुगा बे बैग्यानिक मुगायाव सोलाय सोल'नि जि मुगा बे मुगानि थाखायनो नैबेफोर परिबेसफोरा फैदों होननानै जादों। आरो आं सानदों जे सोलोंथाइनि जि मुगा बै सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि मानसिफोरा जे सोनाब रायजोनि जिखिनि सिक्खा दिखा बै सिक्खा दिखाफोरखौ नुनानैनो जोंनि नैबे माबाफोरा जे जोंनि हारिमु बा जोंनि दामनाय देनाय बेफोरबो सोलाय सोल' जादों होननानै आं सानदों। बे बाथ्राखौ फिननायनि सिगांनो आङो गिबियावनो कख्लाबारि गामिनि जानानै बयनोबो बैसागुनि गाहाम हामलायनायखौ होग्रोबाय। दा सोंनायनि फिननायखौ आं बुंनो सानो नैबे गेदेर मोनसे मिथिंगायारि हारिमुवारि फोरबो हिसाबै नैबे दानि समाव जिहेथुके मुगायानो ग्लबेलाइज जानो थांगासिनो दं, ग्लबेलाइज आखाइ मुथायाव, दा आखाइ मुथायाव मुथासे बुहुमानो जानो थांगासिनो दं हिसाबै जों दिनैनि समाव लाइमोनफोरखौ जोंनि हारिमुखौ हमथानानै सोलिलांनो थाखाय नैबेबायदि जों दिनै फिनथ' नङा, गोदोनिफ्राय जिहेथुके मोनहास'यै समनिफ्रायनो जाय हारिमुनि दामजुफोरखौ लानानै खुगा मेथाइयानो जा बैसागु मेथाइयानो जा बेफोरजों रंजाबोनायखौ जोङो फिन जाहाथे मोनसे जावरिखां लाबोहोनायनि गेजेरजों जोंनिफ्राय नैबे दिनैनिफ्रायल' नङा, सिगांनिफ्राय सिगांनिखौ गोसोखांनानै इयुनसिमबो लाइमोनफ्रा जाहाथे बेफोरखौ गोसोखांनानै फिन हमथानानै खामानि मावलांनांगौ दङ होननानै जोंहाबो फोरोंनांगौ दं होननानै बेखौ जोङो फोरोंनो लादों। आरो फैयै फैयै दिनैनि समाव गोदो नुयोमोन जोङो बैसागुखौ फालिनो थाङोब्ला 7 सान फालियोमोन, 7 साननि गेजेराव बाहेराव सानब्रैखौनो रंजाहैयोमोन। फैयै फैयै रंजाहैनानै नैबे जोबथा समाव गामियाव रंजानायनि मोनसे सुबिदा लायोमोन। गाजा गोमजा फालिनायनिजों लोगोसेनो जोंनि बेफोरखौबो जों दिन्थिनो लादों। जिहेथुके नैबे समाव आं जायखौ बुंनो नागिरदों बे बुंनो नागिरनायानो जाहैबाय बैसागुखौ जोबथायाव गावनि गामियाव फोजोबफैनायजों लोगोसे जाहाथेके जिहेथुके बयनिबो गाहाम हामलायो, बे गाहाम हामलायनायखौ बाहेराव थांनानै जा मोनसे जोङो माबा माबि मावलाङि जेन'बा गासननाङि बेफोरखौ गाबोनानै दिनैसिम जों फिन फैनानै बेफोरखौ निमाहा होलायथों होननानै खुलुमनानै आरो बोर लानानै जों बेखौ फोजोबफैदों। आरो फोजोबफैनायजोंनो लोगोसे फैगौ समाव जायखौ 12, 13, 14 नामा 13, 14आव जायखौ जोङो जौसाङाव जोङो बैसागुखौ रंजानो नागिरदों, बे बैसागु रंजानायनि गेजेरजोंबो जौसां बैसागोनि गेजेरजोंबो जोङो जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनायाव गोबां गोरों गोराफोरखौ लानानै जोंनि बुंनो गोरों सुबुंफोरखौ लानानै गेदेमाफोरखौ लानानै जोंनि हारिमुखौ रंजानायाव जों माबायदि रंजानांगौ दङ बेफोरखौ जोङो बोसोन राव बोसोन बिबुंथिनि गेजेरजों जों खोनासंहोगोन। आरो बे लेखायैनो निस्सय फैबाय थानाय समफोराव बे गाजा गोमजा बिहु बैसागो फालिनायजों लोगोसेनो जोंनि उन्दै उन्दै देरखांबोनाय जोंनि जायफोर सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरो निस्सय सोलोंनो खाबु मोनगोन। आरो सोलोंनो थाखाय जोङो बे जौसां बैसागुनि गेजेरजोंबो माबायदि जानाया गाहाम आरो बेनि अनगायैबो बर' हारिनि गेजेराव समाज बेबस्था रांखान्थियारि बेबस्था बेफोरखौबो निस्सय जोङो बे जौसां बैसागोनि गेजेरजों फरा रोखोमै होनाय जागोन। आरो थुनलाइ बिथिङावबो हारिमु बिथिङाव बादायलायनाय थागोन, बेखौ निस्सय जोंनि मावथिफ्रा हाबाफारि बानायखाबाय। आरो बे हाबाफारि बानायनाय लेखानो गाजा गोमजा बैसागुखौ नै दिनै फालिनायजों लोगोसेनो 13, 14आव जोङो फोजोबहैगोन, बेखिनिखौ बुंनानै।